नै बर'नि बिर जोहोलाव जोहोलावजो गोसोखाङो दिनैबो नोंसोरखौ गावनि आगोमा जिउ बाउसोमनानै सान हर सान्दुं अखा नेवसि नेवसि जुजिदोंमोन नोंसोर हारि उदांस्रिनि थाखाय गोरबोआव मोनसेल' गोथार थांखि उदां बड'लेण्ड सोरजिनायनि आय' जोहोलाव जोहोलावजोफोर बर' हारिनि थार उदांस्रिनि थाखाय अना खाना नोंसोर बुथार जाबाय नायगार पुलिस मिलिटारिफोरजों गावग्लि जाबाय अबथिरा आय' नोंसोर मुख्लब जानांबाय ना ओंखाम ना दै ना जिरायनाय ना उन्दुनाय गैया नोंस्रा जिउआव दान्दिसे रंजानाय बिखुङाव बमा बारुद बानानै आखायाव AK-47 राइफल लानानै जुजिदोंमोन नोंसोरो उदां बड'लेण्डनि थाखाय आय' जोहोलाव जोहोलावजोफोर नोंसोरनि गोथार थांखियाव सोरबा रायखसिया जिनिर फैबाय रोजा रोजा बर' सुबुंनि बेसेन गोसा जिउआ मुंख्लं जाबाय आगोमा बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि बोहैनाय थैया बेसेन गैयै जाबाय अमासि मोखांजों नोंसोर खुगा मुथुनानै सिरि थानांबाय नै बर'नि बिर जोहोलाव जोहोलावजोफोर नोंसोरनि जुजिनाय नोंसोरनि नांनाय नोंसोरनि बाउसोमनाय जेब्लाबो थागोन बर'नि जारिमिन बिलाइयाव सनानि हांखोजों जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै XNDP नि जै